गोदान रादाब इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो दिनै 10 मे समबारनि मोन 10 गोनां रादाबफोरखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। जोङो दिनैनि बे भिडिअ नोंथांमोननो जास्ट बेबायदि मानसि नुजाथ'नो हानाय नंथ'ला, जा एसे उसुबिदानि थाखाय नोंथांमोननो जोङो मानसि दिन्थिनानै निउसखौ थामहिनबा रादाबफोरखौ फोसावथ'नो हानाय नंथ'ला। बेखौ जोङो उननि समफोराव थाबैनो फोसावनो नाजागोन। दा 10 मे समबारनि मोन 10 गोनां रादाबफोरखौ जोङो नोंथांमोननो फोरमायनो नागिरबाय। दा गिबियावनो नोंथांमोना बेवहाय नुनो मोनदों नाम्बार 1 आव आसामाव दासान्दि आफ्रिकान सुइन फेभार जानानै फ्राय 13,000 अमाफोर थैबाय। जों बयबो मिथिगौ दासान्दि आसामाव गोबां हाराव अमाफोरा थैगासिनो दङ। थांनाय दान मोननैसोआव आसामनि डिब्रुगड़, शिबसागर, जरहाट, धेमाजि, लखिमपुर आरो बिश्वनाथ जिल्लाफोराव गोबां हाराव अमा थैबाय। आसामनि जुनार आरो भेटेरिनारि बिफाननि मन्थ्रि अतुल बरा बिथाङा आसामाव गोबां हाराव आफ्रिकान सुइन फेभारजों गाग्लोबजानाय अमाफोरखौ रैखाथि होनो थाखाय गोख्रों खामानि मावगोन होनना खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। बेनिफ्राय नैथियाव नोंथांमोना मोन्थिनो हागोन आसामनि बायजोआव थाहैनाय आसामनि मानसिफोरखौ आसामसिम लाबोनाया आसाम सरकारनि मावनो गोनां खामानि। दा बे बाथ्राखौ मैया डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खौरांगिरिफोरनि सिगाङाव तेजपुरनि मोनसे मेलाव बिथाङा बुंदोंमोन जे आसामनि बायजोआव थाहैनाय जायफोर आसामनि मानसिफोर बिसोरखौ आसामसिम लाबोनाया आसाम सरकारनि मोनसे मावनो गोनां खामानि होननानै बिथां सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया मैया खौरांगिरिफोरनि गेजेरजों फोरमायदों। आरो बिथाङा बुंबावदों दि आसामनि गोबां मानसिफ्रानो भारतनि दाब दाब रायजोफोराव खामानि मावनो थाहैनाय दङ। बिसोरखौ आसामसिम लाबोनाया आसाम सरकारनि मोनसे दायित्व होनना फोरमायदों। मानोना बिसोरबो आसामनि साफा एसामिस मानसिफोर आरो आसामनि थागिबिफोर। जोङो बिसोरखौ नेग्लेक्ट खालामनो हानाय नङा होनना बिथाङा फोरमायबावदों। आरो बिसोरखौ आसामसिम लाबोनायनि उनाव क्वारान्टाइनाव लाखिनायजों आसाम सरकारनि दायित्व, बेफोर क्वारान्टाइनाव लाखिनाय, बिसोरखौ जोथोन लाखिनाय, बेफोर गासैबो आसाम सरकारनि दायित्व होननानै मैया सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया तेजपुरनि मोनसे मेलाव फोरमायदों। बेनिफ्राय नाम्बार 3 आव नोंथांमोना मोन्थिनो हागोन जायफोर आसामनि मानसिफोरा भारतनि गुबुन रायजोफोराव दङ बिसोरो 12 मेनिफ्राय थामहिनबा गाबोननिफ्राय मंगलबारनिफ्राय बिसोरो आसामसिम गिदिंबोनो हागोन। आरो बेनि थाखाय पेसेन्जार ट्रेन बे दिल्लीनिफ्राय जोंनि बे डिब्रुगड़सिमहालागै पेसेन्जार ट्रेन सोलिगोन। आरो बेनि अनलाइन टिकेटखौ नोंथांमोना IRCTC थामहिनबा नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों www.irctc.co.in बेवहाय थांनानै टिकेटखौ बुक खालामनो हागोन। आरो बे टिकेट बुक खालामनाया बेलासे 4 बाजिनिफ्राय थामहिनबा दिनै 10 मेनिफ्राय 4 बाजिनिफ्राय अनलाइन टिकेटखौ नोंथांमोना बुक खालामनो हागोन। नोंथांमोना बे IRCTCनि वेबसाइटआव थांनानै अनलाइन टिकेटखौ बुक खालामनो हागोन। आरो बेवहाय अनलाइन टिकेटखौल'सो बुक खालामनाय जागोन। नोंथांमोना स्टेशनाव थांनानै काउन्टाराव थांनानै बेबायदि टिकेट फाननाय जानाय नङा बा होनाय जानाय नङा। आरो बेवहाय मोनसे बाथ्रा दङ, जायफोरनि देहायाव थामहिनबा लोमजानाय साजानाय मोन्दों बा गुजुनाय मोन्दों बिथांमोनखौ ट्रेनाव गाखोनो होनाय जानाय नङा। आरो गुबुन फारसेथिं ट्रेनाव गाखोनाय समाव मास्कखौ लाथारनांगोन आरो ससियेल डिस्टेन्सिंफोरखौ फालिथारनांगोन। आरो नोंथांमोननि जायफोर आसामसिम फैगोन बा बिथांमोननि देहाया मोजांब्लासो ट्रेनाव हाबनो हागोन होननानै रेल मन्थ्रि पीयूष गोयलआ मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों। स' नोंथांमोना दा जायफोर आसामनि बाहेरायाव दं बिथांमोना बेयाव IRCTCनि वेबसाइटआव थांनानै अनलाइन टिकेटखौ गोरलैनो खालामनो हागोन। बेनिफ्राय नेक्स्ट नाम्बार 4 आ जाबाय सा सानजा भारतनि रायजो सिक्किमआ COVID-19निफ्राय उदां। स' दासान्दि जों बयबो मिथिगौ भारतनि गोबां रायजोफ्रावनो COVID-19 जों माने भुगिगासिनो दङ। नाथाय जोङो नर्थ इस्टनि थामहिनबा सा सानजानि मोनसेल' रायजो, बे रायजोआव थारमाने सिक्किम रायजोआव दासिम बेबायदि COVID-19 पजिटिभ केस मोननाय जायाखै। बेयो सिक्किमनि थाखाय मोनसे मोजां खौरां। आरो बेवहाय दासिम रायजो सोरखारा बेनि थाखाय गोख्रों राहा लागासिनो दङ। आरो रायजोआव बे सिक्किम रायजोआव गुबुन रायजोफोरनिफ्राय फैनाय मानसिफोरखौ हाबहोनाय जायाखै। बेनि अनगायैबो बे सिक्किम रायजोनिफ्राय भारतनि गुबुन गुबुन रायजोफोराव मानसिफोरखौ थांहोनाय जायाखै। थामहिनबा बे सिक्किम रायजोनि सिङाव जायफोर मानसिफ्रा दङ बिथांमोननि गेजेरावल'सो सला सोलिगासिनो दङ। स' बेनि थाखायनो बे सिक्किमा दा COVID-19निफ्राय उदां होननानै सिनायथि जादों। बेनिफ्राय दा जोङो भारतनि सोमोन्दै एसे सावरायनि, भारतनि मोननैसो रादाबफोरखौ नोंथांमोननो होनो नागिरदों। दा गिबियावनो
नोंथांमोना बे 5 नाम्बाराव नुनो मोन्दों भारतनि आगुनि गाहाय मन्थ्रिखौ देहा गाज्रि जानायनि थाखाय दिल्लीनि एम्सआव थिसनबाय। भारतनि जों बयबो मिथिगौ बे डक्टर मनमोहन सिं बिथाङा भारतनि गाहाय मन्थ्रिमोन। नैबे नरेन्द्र मदि सिगांनि बिथाङा सासे भारतनि गाहाय मन्थ्रिमोन। बेयो गावनि देहायाव माने बिथाङा बिखानि बेराम सोलिदों आरो बेखौ फाहामनो थाखाय बिथाङा दिल्लीयाव थानाय एम्सआव बे एडमिट जाबाय आरो बिथांखौ अबजारभेशननि थाखाय डक्टर नितिश नायक सासे डक्टरा बिथांखौ दा फाहामनो थाखाय आखायाव लादों। स' बेनिफ्राय नोंथांमोना 6 नाम्बाराव नुनो मोन्दों भारतआव दासिम कभिड-19 केसा 67,166 जाहैबाय। दा भारतआवबो जोङो कर'ना 19जों भुगिजानाय अनजिमाया सानफा एफा बांबोगासिनो दङ आरो दासान्दि जोङो टटेल केसखौ जुदि बुंनो थाङोब्ला दासिम भारतआव 67,166 जाहैबाय। बेनि मादाव थैनायनि अनजिमाया 2,212 जाहैबाय आरो बेनिफ्राय बारग'नायनि जा सुबुंनि अनजिमाफोर बेयो 20,969 जाहैबाय। आरो जोङो थांनाय 24 घन्टानि जा कर'ना पजिटिभ बांनाय बेनि जुदि स्टेटासखौ नायोब्ला महाराष्ट्र, गुजरात, तामिलनाडु आरो दिल्लीफोराव गोबां माने अनजिमायाव बांबोदों आरो दा बे हिसाबै महाराष्ट्रआव थांनाय 24 घन्टायाव गासै 1,943 बांदों। थिग बिदिनो गुजरातआव 398, तामिलनाडुआव 669, दिल्लीयाव 381 बांनो हमदों। दा बेफोर रायजोफोराव गोबां बांबोनो हमदों। बेनि अनगायैबो गोबां रायजोफोर दङ बेफोरनि अनगायै बेफोर मोनब्रैयाव गोबां हाराव बांनो हमदों। दा बे हिसाबै जों साननानै नायोब्ला भारतआबो सानफा एफा बांबोदों। स' लकडाउन जानायनि समावबो गोबां इनक्रिज जानाय नुनानै भारतनि थागिबिफोरा गिखांनाय फैदों आरो बेखायनो भारतनि गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदि बिथाङा दिनै 3 बाजियाव गासै भारतनि गिबि मन्थ्रिफोरखौ लानानै मोनसे लकडाउननि सायाव सावरायगोन। माबोरै लकडाउननि हाल साला माबोरै बेनि सायाव भिडिअ कनफारेन्सनि गेजेरजों भारतनि गाहाय मन्थ्रिया गिबि मन्थ्रिफोरजों सावरायगोन। दा बे हिसाबै बिथाङा मा डिसिसन लायो जों भिडिअखौ नायोब्ला मोनथिना मोनगोन। स' बेनिफ्राय जों दा नेक्स्ट नोंथांमोना मोनगोन बेवहाय 7 नाम्बाराव गाहाय मन्थ्रि नरेन्द्र मदिया दिनै बेलासिनि 3 बाजियाव गिबि मन्थ्रिफोरजों लकडाउननि सायाव सावरायगोन। आं बेखौ दा बावैसो बुंखाबाय। स' नोंथांमोना बेखौ गासैबो खोनासंनो नाजा। बेनिफ्राय नेक्स्ट 8आव दङ आमेरिकानि भाइस प्रेसिडेन्ट माइक पेन्सनि देहायाव कभिड-19 नेगेटिभ केस मोनबाय। बावैसो सिगाङाव साननैसो सिगाङाव जोङो आमेरिकान भाइस प्रेसिडेन्ट थामहिनबा प्रेसिडेन्टनिख्रुइ फिसाखौ बुंनाय जायो जों भाइस प्रेसिडेन्ट थामहिनबा लेङाइ हादोरगिरि बेनि देहायाव थांनाय साननैसो सिगाङाव कभिड-19 पजिटिभ मोननाय जादोंमोन आरो बेखौ आनजाद खालामनानै मोनफिननाय जाबाय जे बिनि देहायाव कभिड-19 नेगेटिभ केस दङ आरो बिथांखौ दा क्वारान्टाइनाव लाखिनायनि जेबो गोनांथि गैलिया आरो बिथांखौ व्हाइट हाउसआव गावनि खामानिखौ मावनो हासिगोन होननानै फोरमायदों। बेनिफ्राय गुबुन फारसेथिं आरो जों UK नि कभिड-19 नि जा लकडाउन बेखौ 10 जुनसिमहालागै बारायबाय आरो बे UK नि जा टटेल केस बेखौ जुदि नायोब्ला UK आव गासै 2,19,183 जादोंमोन आरो बेनि मादाव थैनायनि अनजिमाया जाबाय 31,855 आरो दासिम एक्टिभ केसाव दङ 1,69,534 एक्टिभ केसाव दङ आरो बिथांमोननि जा रिकभार खालामनाय बे दासिमबो डाइरेक्ट बिदि लिरनानै होनाय जायाखै। नोंथांमोना बेवहाय नुनो मोनखादों NA होननाय। स' आरो जोङो बेखौ दिहुननो हायो जेब्ला नोंथांमोना बेखौ केलकुलेसन खालामो अब्ला बेसेबां रिकभार जादों बेखौबो जोङो दिहुननानै मोनथिनो हाखागोन। स' बेखौ प्राइम मिनिस्टार UK नि प्राइम मिनिस्टार बरिस जनसना मैया खौरांगिरिफोरनि गेजेराव फोरमायदों दि बिथांमोना लकडाउनखौ 1 जुनसिमहालागै बारायबाय। गुबुन फारसेथिं जायफोर DHHS थामहिनबा डाइरेक्टर अफ हेल्थ सार्भिस आनजादाव ग्रेड 4 नि आनजादाव जायफोर फरायसा बिथांमोना उथ्रिसारदोंमोन बिथांमोननि डकुमेन्ट भेरिफिकेसना थांनाय 12 मे थामहिनबा गाबोननो जानो गोनांमोन आरो बे जाथ'नाय नंलिया। जाहोना जाबाय दासान्दि आसामाव लकडाउन सोलिगासिनो दङ आरो फारसेथिं कर'ना भाइरासाबो इनक्रिज जागासिनो दं। दा बे हिसाबै बे DHS नि डकुमेन्ट भेरिफिकेसनखौ फावसयबाय आरो बिनि डकुमेन्ट भेरिफिकेसनखौ माब्ला खालामनाय जागोन बेखौ नोंथांमोना थाबैनो मोनथिना मोनगोन आरो नटिफिकेसनखौ नोंथांमोननो होखानाय जागोन। जों सानफ्रोमबो नोंथांमोननो बिदिनो रादाबफोरखौ होखाबाय थायो खौरांफोरखौ नोंथांमोना
जोंनि चेनेलफ्राव थाबाय थाब्ला नोंथांमोना मोनथिखानो हागोन। स' लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जेसेबां खौरांफोर फोसावबाय थारैनो बे खौरांफोरखौ नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम, जाहाथे बिदिनो गोदान गोदान खौरांफोरखौ मोनथिनो हायो। स' उननि भिडिअ नोंथांमोनखौ थाबैनो लोगो मोनगोन। गोजोन्थों।